खुलुमबाय आं राजीव बसुमतारी बे समाव उदालगुरि दुमदुमा कासमारि गामिनि कनक चन्द्र बसुमतारिनि फिसाजो मिस प्रिया बसुमतारिया बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव मोनसे गोग्गानाय खौरां लाबोनो हादों। नंगौ, प्रिया बसुमतारिया मिस डिभाइन इन्डिया 2023 देरहासार जानो हादों। थांनाय 29 मे खालाराव गुवाहाटीनि रुक्मिणीगाव अडिटोरियाम नब्लाङाव लुइट फेशन स्टुडिय'जों खुंजानाय मिस डिभाइन इन्डिया 2023 नि फेशन श' बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुमदुमा कासमारि गामिनि कनक चन्द्र बसुमतारिनि फिसाजो प्रिया बसुमतारिया सेथि पजिशन देरहासार जानानै बान्था आवग्रिनो हादों। लुइट फेशन स्टुडिय'नि बानजायनायाव खुंजानाय बे मिस डिभाइन इन्डिया 2023 फेशन श'आव फार्स्ट पजिशन देरहासार जानायाव फोरमायस'हायै गोजोननायखौ फोरमायो मिस प्रिया बसुमतारि बिथाङा। लोगोसे नखरनि सोद्रोमाफोराबो, ओनसोलनि माहारियारि आफादफोरा आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोराबो गोजोननाय फोरमायदों। मिस प्रिया बसुमतारिया दायो BSc आरो क्लासिकेल डान्स खथा उथ्रिसार जानाय फरायसुलि आरो आथिखालाव मडेलिंआव गोसो होगासिनो दं होनना फोरमायो। मडेलिं खालामनायजों लोगोसे एक्ट्रेस जानायनिबो सिमां दं प्रिया बसुमतारिया। गोजोनथाव बाथ्रा बावदि APC आरो UPC आनजादनि थाखायबो साखाफारा जाबाय थादों होननानै बुंथियो प्रिया बसुमतारि बिथाङा। प्रिया बसुमतारिया मिस डिभाइन इन्डिया 2023 आव देरहासार जानायनि सिगांबो गोबां फेशन श'नि बादायलायनायाव देरहासार जादों होननानै मिथिना मोननाय जायो। नमस्कार, मोर नाम प्रिया बसुमतारी। তুমি কোট প্ৰতিযোগিতাত অংশগ্ৰহণ কৰিছিলা আৰু কি প্ৰতিযোগিতাত অংশগ্ৰহণ কৰিছিলা? মই रुक्मिणी नगৰত हुआ लुइट फेशনৰ দ্বাৰা প্ৰতিযোগিতা हुआ मिस डिभाइन इन्डिया তাতে প্ৰতিযোগিতা কৰিছিলো আৰু তাতে অংশগ্ৰহণ কৰি মই উইনাৰ পজিশনটো পাইছো। ইয়াৰ কাৰণে কেনেকুৱা ধৰণৰ প্ৰস্তুতি কোনে শিকাইছিলে তোমাক? আমাক শিকাইছিলে ওয়েস্টাৰ্ণ ৰাউটো আমাক শিকাইছিলে নিজাম দাইমাৰী আৰু আছিলে গ্ৰুমাৰ ট্ৰেডিশনেলৰ ৰমেন কাশ্যপ বুলি। ইয়াৰ বাহিৰে কোট প্ৰতিযোগিতা? ইয়াৰ বাহিৰে মই ফাৰ্ষ্ট টাইম মাছবাটত কৰিছো, ইয়াৰ পিছত ডিব্ৰুগড়ত কৰিছো আৰু নৰ্থ ইষ্টৰ সবচে ডাঙৰ বিউটি পেজেন্ট কন্টেষ্ট হয় মেগা মিস নৰ্থ ইষ্ট সানসিল্ক মেগা মিস নৰ্থ ইষ্ট বুলি, তাতেও ফাইনেলিষ্ট আছিলো। এটা ফিউচাৰ প্ৰজেক্ট কেনেকুৱা? ফিউচাৰ প্ৰজেক্ট মই মডেলিংটো পঢ়াৰ লগতে মই লৈ যাব বিচাৰো। এতিয়া কি পঢ়ি আছা? মই যোৱা বছৰ BSc কমপ্লিট কৰিছো। BSc কমপ্লিট কৰিছা। এতিয়া এই যে আপোনাৰ মডেলিংটো কৰি যাব বিচাৰিছে, ইয়াৰ কাৰণে কিবা বেলেগ প্ৰশিক্ষণৰ চিন্তা কৰিছে নেকি? বেলেগ ট্ৰেইনিঙৰ কিবা? ভাল ভাল গ্ৰুমাৰ্ছৰ লগত ট্ৰেইনিং ল'ম বুলি ভাবিছোঁ আৰু যাতে মই ইয়াৰকে ডাঙৰ প্লেটফৰ্মত নেশ্যনেল লেভেল ইউনিভাৰ্ছ সেইবোৰত পাৰ্টিচিপেট কৰিবৰ কাৰণে ভাল ভাল গ্ৰুমাৰ্ছৰ লগত ট্ৰেইনিং ল'ম বুলি ভাবিছোঁ। এই অঞ্চলত যদি কোনোবা এইটো ৱেট যাব বিচাৰে কেনেধৰণে প্ৰিপেৰেশ্যন হ'ব লাগিব বা ক'ত যোগাযোগ কৰিব লাগিব? মই সিহঁতক কওঁ যে ডাঙৰ ডাঙৰ যোনবোৰ ফেশ্বন ইণ্ডাষ্ট্ৰীত ৰিলেটেড আছে সিহঁতৰ পৰা মানে কিবা কি কয় ছাজেশ্যন লওক। যোনবোৰে ফেশ্বন লাইনত ইণ্টাৰেষ্টেড আছে তেওঁলোকক মই জনাব বিচাৰোঁ যে মানে সিহঁতে যোনবোৰ আমাৰ ফেশ্বন ইণ্ডাষ্ট্ৰীত ৰিলেটেড আছে সিহঁতৰ লগত কণ্টেক্ট কৰক, যোগাযোগ কৰক আৰু পিছত যিমানখিনি First of all, a warm evening to all the respected judges and my dear lovely audience. Hello everyone, I am Priya Basumatari and I am from beautiful land of Assam, Udalguri, and my contestant number is 56. मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन।